आइया दासो जादों नै माथो मा होनदोंमोनलाय नोङो नोंनि थाखाय अबे होनदोंमोनलाय हारसिं जाग्रा एडभान्स सावजाग्रोग्रा हारसिं जानो मोनाबा गोजोना सिगां एवनायनि सिगां दरसे सावजाग्रोखायो आङो नुबाय दा नै बेदरा औ नै जोंना आसोला बेदर गोदाग्राया होख्लाब बरिया गोदा रोङो बे माने सावग्राया जोंना बन्दुआ आंसो सावदों जोङो एवग्राखौ देखायदो नै एवग्राया औ हनै एवग्राया स्पेसियेल एवो बियो आदा मेन्देलानि फंबाय बियो ओरैनो हरलाय औ जाबाय दा अरिजिनेल फंबाय बियो औ नैबे मासे बे मासे नै ए औ औ Oh my God! जोंनि बे जिउआ नै एरनाय दं नै जोङो बोसोर गोदानखौ जोङो खुलुमनानै दिनै जोङो हरनि समावनो बिदाय हरनो सानदों रंजा खुसियै आरो गाबोन दिनाव जोङो माने बोसोर गोदानखौ जोङो गोसोबायदि 2020 खौ जोङो बरायगोन आरो जोङो दिनै लोङै जायै बिदाय हरनो सानदों हरजों हरनो आरो दा हरनि 12थायावनो माने गोदान बोसोरा हाबखासिगोन नालाय ना औ हाबखासिगोन नालाय जों आरामसे बरायगोन औ आं बेदरनि एडभान्स जाग्रोग्रा एवनायनि सिगां जाग्राखा नालाय आं जानोसै नै दहाय नोंसोर सावनायखौ नुदों जानांगौ आं जाबाय नै नायनो हागोन जाबाय गोजोन हाथ' एसे मोसादो आथिं फारनैया हे आइया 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 मा जाखो दे खापसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया